खुलुमबाय मिडिया नोंथांमोननिसिम जायखिजाया दिनै सेमा फुजाखौ थांखिनानै जोंनि देउलकुसि बर' बाजाराव मोनसे बर'नि सावथुन गाब गैयै जायख्लं बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि क्लाबनि सोद्रोमा बिथांमोना लाबोदों। बेयाव जोंखौ आलासि महरै लिंना लाबोनायाव थाफानानै दान्दिसे सम नायनानै जों थांगोन साननानै दंमोनब्लाबो जोबजासिम नायनांबाय। मानोना माने सिखांथावना जायाखै, माने मुहिलांदों जों बे थुनफावथायखौ नायनानै। मानाव गेदेर जोंनिनो माने एलबामनिफ्राय सावथुनसिम फैनानै माने मोनसे पपुलारिटि माने मोनसे पजिसनाव फैनो हाबाय। मानगोनां संगिना ब्रह्म बिथाङा, आं दिनै बिथांखौ गनायदों, मानिदों। जेखिनि माने सावथुनाव बिथाङा बाहागो लादों, महर होदों, जोबोद माने गोसारदों आरो उथिदों आरो बे माने नायजाबा बर'नि गोदोनि जिथु खोमसि फोथायनाय, समाजारि खान्थि, माने जोंनि सावस्रिनि सायाव जे जोङो माने देहा फाहामथायसालियाव थांनांगौ, बेनि फारसे माने खोमसि फोथायनाय, अजा बेजा दायना माबा माबि बेखौ साननाया बांसिन दङमोन। बेनिखायनो नैबे माने फावथायाव माने जोंनि जिथु बिजिरथि, समाजनि गामब्रानि बिसारनि गेजेरजोंनो फोजोबनो नागिरो, आयेनखौबो मानिया। दा बे हिसाबाव गोबां मानसिया दाय गैया माने फोथैजादोंमोन आरोखि। दा बेबायदि नितिनिफ्राय जोङो बारग'नोब्ला नैबायदि सावथुनफोरखौ माने समाजनि गेजेराव लांनानै देखायनायनि प्रयजन दङ। आं बेनिखायनो जोंनि बड'लेण्डनि बिटिआर हालामनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ नैबे गाब गैयै जायख्लंखौ माने लांनानै समाजनि गेजेराव दिन्थिफुंनो थाखाय गिबियावनो खावलायबाय। जोंनि माने रोंगौथि गोनां सुबुं बिथांमोनखौ संघ क्लाब बायदि बिथांमोना जे गाब गैयै जायख्लंखौ लाङोब्ला जोंनि खोमसि फोथायनाय दानि जुगावबो जे दोङोब्ला निस्सय एसेबाबो माने माने मा होनना बुङो जे फैगोन आरोखि, मानसिफोरनियाव माने बुजिनो हानाय सक्तिया फैगोन। दा बेनिखायनो नैबेबादि माने सावथुना जोबोद गोनांथि जादों। आङो दिनै समाव नायगोन होननानै साननानै नायथारबाय। दिनै जोबजासिम जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगो लोगो बिथाङाबो जिहेतु जोंजोंनो जिरायनानै एखे जायगायावनो जिरायफानानै दंमोन, माने संगिना ब्रह्म बिथाङा। आरो बिथांजों लोगोसे मानगोनां मुलुग बिथाङाबो दंफायो। बे हिसाबै बास्तबाव बिथांजोंनो थाफानानै सुन्दर लोगो मोननानै आं बिथांखौ बाख्नायदों गोसो गोरबोजों। बेखिनियानो आंनि बुंनो गोनां। खुलुमबाय मिडिया नोंथांमोननिसिम जायखिजाया दिनै सेमा फुजाखौ थांखिनानै जोंनि देउलकुसि बर' बाजाराव मोनसे बर'नि सावथुन गाब गैयै जायख्लं बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै जोंनि क्लाबनि सोद्रोमा बिथांमोना लाबोदों। बेयाव जोंखौ आलासि महरै लिंना लाबोनायाव थाफानानै दान्दिसे सम नायनानै जों थांगोन साननानै दंमोनब्लाबो जोबजासिम नायनांबाय। मानोना माने सिखांथावना जायाखै, माने मुहिलांदों जों बे थुनफावथायखौ नायनानै। मानाव गेदेर जोंनिनो माने एलबामनिफ्राय सावथुनसिम फैनानै माने मोनसे पपुलारिटि माने मोनसे पजिसनाव फैनो हाबाय। मानगोनां संगिना ब्रह्म बिथाङा, आं दिनै बिथांखौ गनायदों, मानिदों। जेखिनि माने सावथुनाव बिथाङा बाहागो लादों, महर होदों, जोबोद माने गोसारदों आरो उथिदों आरो बे माने नायजाबा बर'नि गोदोनि जिथु खोमसि फोथायनाय, समाजारि खान्थि, माने जोंनि सावस्रिनि सायाव जे जोङो माने देहा फाहामथायसालियाव थांनांगौ, बेनि फारसे माने खोमसि फोथायनाय, अजा बेजा दायना माबा माबि बेखौ साननाया बांसिन दङमोन। बेनिखायनो नैबे
माने माने फावथायाव माने जोंनि जिथु बिजिरथि समाजनि गामब्रानि बिसारनि गेजेरजोंनो फोजोबनो नागिरो आयेनखौबो मानिया दा बे हिसाबाव गोबां मानसिया दाय गैया माने फोथैजादोंमोन आरोखि दा बेबायदि नितिनिफ्राय जोङो बारग'नोब्ला नैबादि सावथुनफोरखौ माने समाजनि गेजेराव लांनानै देखायनायनि प्रयजन दङ आं बेनिखायनो जोंनि बड'लेण्डनि बिटिआर हालामनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ नैबे गाब गैयै जायख्लंखौ माने लांनानै समाजनि गेजेराव दिन्थिफुंनो थाखाय गिबियावनो खावलायबाय जोंनि माने रोंगौथि गोनां सुबुं बिथांमोनखौ संघ क्लाब बायदि बिथांमोना जे गाब गैयै जायख्लंखौ लाङोब्ला जोंनि खोमसि फोथायनाय दानि जुगावबो जे दोङोब्ला निस्सय एसेबाबो माने गोसो माने मा होनना बुङो जे फैगोन आरोखि मानसिफोरनियाव माने बुजिनो हानाय सक्तिया फैगोन दा बेनिखायनो नैबेबादि माने सावथुना जोबोद गोनांथि जादों आङो दिनै समाव नायगोन होननानै साननानै नायथारबाय दिनै जोबजासिम जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगो लोगो बिथाङाबो जिहेतु जोंजोंनो जिरायनानै एखे जायगायावनो जिरायफानानै दंमोन माने संगिना ब्रह्म बिथाङा आरो बिथांजों लोगोसे मानगोनां मुलुग बिथाङाबो दंफायो बे हिसाबै बास्तबाव बिथांजोंनो थाफानानै सुन्दर लोगो मोननानै आं बिथांखौ बाख्नायदों गोसो गोरबोजों बेखिनियानो आंनि बुंनो गोनाङा